सा नवेम्बर सालमारी 4 सालो बाइजालबाड़ी डनबस्क रंगनकनि सिमी मागलाम थांमानि लामप्राजरा नेशनल हाईवे नामजागै तंमानि न थाङै नायिका एमएलए रंजित देबबर्मा चीनी रामचंद्र घाटनी डनबस्क स्कूल बाय चीनी बागलाबारी जे लामा थांमानि लामा मगलान लामा अब ताबो हाईवे स्टेट हाईवे खालायजाबाय दङ सामुं चेंखा सामुं चेंजाक मानो ताबो गति खायै खालायजाबाय दङ तिनि नायलायना फायलायमानि चीनी बरम गोनां चीनी ससियेल वार्कार चीनी अजामारनो तियो बेखाय लामा वाति थांमानि रलगिनो जे एजेंसी बर और फाइका और टांगना शुरू फाइका साल कलगमा बिसी कलगमा अंखा अब सावै लाभ करे सरकार फाइका सरकार थांका लुकरंनि दाबि तंमानि अ लामा स्लामै रिनानि बागै तामुनि हिंका बंनि बोसाबोतैनो डनबस्क स्कुलाव तुबि परिनानि लेखाय जिंजा चीनी बरम गोनां रूपबाय चीनी ससियेल वर्कार सुमन बायसं चीनी अमरदीप बाबू सन साका स्कुल थांदरफानो अमनि सिगां रिपेयरिं खायरिनानि बागै लामानो जों रिपेयरिं खायरिका स्कुलाव जाते फायमानो मते ताबुखै ब्लेखाय तंथका मजे स्टेट हाईवे का लामा कतरंखा ताबुक चीनी लुकर गारि खुंनो खुंटाम स्कुलनि बास र ताब थानान बागै ब्लेखाय सुबिदा माने आमचानि लुकर बा हामजाका लामानो मोसे वार कतरखा थाङै रिमानि बागै जोंखा खालायो चीनी रामचंद्र घाटनि ते गोबां मामचायो इतिमध्येनो काम सुरु खायका स्टेट हाईवे नि गोबां मामखा ता कायसा मिया इन्जिनियर बो सालाय आं साइमानखा चीनी समत पद्दर बिल हते पहरमुरा 7 कोटी टाकानि कयदिन बिसिङनो टेन्डार होनाय आबो बा लामां थाना आनि विधानसभा केन्द्र कि संसदलाय कि खयं सकलायो अमति खैनो रामचंद्र घाटनि गोबां लामा जेटा 80-90 बছर 100 बছर खालायजागा अ लामा तिनि स्टेट हाईवे र खालायजाखै दङ आगाम दिमतेबो खालायजानाय जों खाख्लायो जों थानसा तंगै बबागारेन तैफांबाय सबा खाय तंखाय दफा हानि कगनो वानसगै सबा खाय तंखाय बसकांगो डेभलपमेन्ट बंनाय चीनी दफानि मानथायबा जों सेगै तुबानाय गाबोनि बागैनो जे तिनि जों लेखे तंथगौ तामनि हिंकाखाय अर जे चीनी डनबस्क स्कुल लामा जे गामिनि यांगो पागलाबारि तार मगलान गामिनि बररक दिनै बसाबती रंग तुबै अर पडनानै ब्लाइके लामा गाहामते सेबमानानै होनो खाख्लायो अमतिखायनो लुकुरंनि सुबासु नाहारै बसकांनि सालो जों तेबो कत लामा जे खालायजाया अ लामा रंनो खायरिनाय सुनराय गामि लामा आगिव बजाया आव बयरिखा तिनि थाङै नुखा सुनराय गामिनि जे लामा अमुब बिसुंनाय थिनाय आं प्रपोजाल लिखा हयतो बाजेट सफायखाय आबो बिसुं थाङा होनना आं